हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय थाबाय तो दिनै बहुद सिरियासनि बाथ्रा आरोना नोंथांमोन बरुण गुप्ता होननाय सासे मानसिया माने निउज चैनलाव जितुनाखि निउज चैनलाव माने जोंनि ट्राइबेलारि कास्ट जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ बा एसटी कास्टनि मानसिफोरखौ मा होनना बुंदों बियो रेप खालामनायनि खोथा बुंदों बिथाङा सिगाङावबो गोबां रेप खालामखांबाय होनना बुंदों आरो दा माने गुबुनखौ खालामबावगोन होनना बुंदों बिदिखौ जोङो ओरैनो हगारनाया मोजां जानाय नङा थ' नोंथांमोन जोंहा सासे कार्बि हिनजावसाया सासे मालिकनियाव भारा थायोमोन फरायनो दा बे मालिकआ माने बिथांखौ मोजाङै मोजां फोरोंनायनि बिबान लादोंमोन खिन्थु बे बरुण गुप्ता होननायासो ना सोरबायासो ना बेलेगासो बिथांखौ रेप खालामदों आरो रेप खालामनायनि उनाव बिथांखौ सावदों बा माने गाव ओरैबायदि फान्दायनायनि बाथ्रा माने गाव सावनानै लादों होननाय बायदि आरोना बेखौ रेप खालामनानै बुथारनानै सावदों बिथांखौ थ' नोंथांमोन बे सुरमिला रंगाफिखौ जितुनाखि रेप खालामनानै बुथारदों थ' नोंथांमोन जाय मानसिया बेबायदि खालामो बिथांमोनखौ माबायदि साजा होनांगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाहरदो आंनि थाखायबा बिदि मानसिखौ मा खालामनांगौ मिथिबायना लं थं खुनानै टाउनाव बेरायहोनांगौ आरो बेखौ गोग्गोमैनो बेखौ रायजो राजाफ्रानो साजा होनांगौ मानो होनना बुङोबा बिदि मानसिखौ जोङो सान्स एबा बिदि ओरैनो हगारोब्ला बिथाङा बेफोरबायदि मानसिया गोबां उनावबो माने बेफोरबायदि खालामनो खाबु मोनो बिनि थाखाय जोङो बिदि मानसिखौ एक्सन लानांगौ थ' नोंथांमोनाबो उर्मिला रंगाफि बिनानावनि थाखाय सापर्ट खालाम बिथाङाबो जोंनि कास्टनिनो मानसि बिथाङाबो ट्राइबेल मानसि कार्बि मालाय मा जानो जों गासिबो एखे कास्टनि मानसि ट्राइबेल एसटी थ' जोंहा आसामनि इउटुबार जिथुनाखि बिकास होननाय बिथांखौबो आङो इन्सटाग्रामाव जास्टिस फर सुरमिला रंगाफि होननाय नुदों आरोना बिथांनि बिनानावनि सायाव बिथांमोनाबो सापर्ट खालामदों आरो जोंहा बि बयस फंबायाबो इउटुबाव भिडिअ बानायदों बिथांनि थाखाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसोब्ला आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै चेक आउट खालामबानो जाबाय भिडिअखौ आं इसेबां मोजां एक्सप्लेन खालामला नोंथांमोना जिथुनाखि दा भाइरेल जाबाय थानाय नुखाबाय थादों जानांगौ थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै सायाव माबायदि एक्सन लानांगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो थ' बिदिब्ला नोंथांमोन गासिबो सेफटियाव थाबानो जाबाय आं दा आसामाव गैया आं दा बेलेगावसो दङ अरुणाचलावसो दङ नोंथांमोना आङो मोजां भिडिअ लाबोनो नाजागासिनो दङ नोंथांमोना आं मोजां जायगा खिथागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला जोबोद दुखु मोनदों आरोना बेफोरबायदि जाथाय खोनानानै बयबाबो दुखु मोनखागोन आरो नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय।